एडिसि चौमानि सकां बदल याकारि बदल हाबलाय मने चल चेंगि द जावखा दिनै जानुवारि 27 सालमारि क्राक सालो खय हांकुनि मुंगिया कामि आदि ब्लक खबजाक चाकमागार 29 कृष्णपुर सेंटर बीजेपी CPIM ते कांग्रेस याकारि IPFT नि बाना रमलाइखा आमचनि खुं बारा थामचि दक नुखुनि खरक थामसाय थामरा लुकुरक बरम लामसननि बागै मानजाका तिप्रासा हामख्रायते बलंटां बिदिनि मन्त्री मेबर कुमार जमातिया ST कर्पोरेशन चेयरमैन मंगल देव वर्मा MLA सिंधुचरण जमातिया IWFT नि कास्को नखबि कुबुन्द याओ तिनी जुंजोतो साइमानो और तिनी IPFT बेलाय क्राक दंगो तागबो दंगो आगेबो दंगो तेबो क्राक नंनाय तिनी चिं बेलायखे हामबाय मारो तिनी ताखो राजेंद्र रियां जतो साइमानो बो आगे तिंबायनो दंगो बोनि नेतृत्वे बरनियो BJP नि लोकल सेक्रेटारि तंमानि ते रसिद मिया दंगो और किशोर देव वर्मा मानिक देव वर्मा आथराय रियां अभिमन्यु देव वर्मा मनोज देव वर्मा बर नेतृत्वे बर जतनि BJP लिडार ते मनोज नि CPIM लिडार और CPIM BJP कांग्रेस को तीनटा मिले गई और तिनी फाइ जुगदान दफायखा हुइलानो बरना आंनि पाइफ्लाया खाबाय हामबाय रावो आंनि व्यक्तिगत हिसाबै ते आंनि पार्टीनि सम्पादक हिसाबै गई आं बरनो वेलकाम खायो बर हामबाय रावो जों साइमारो दिनर जों लुखा तिनि हिसाबो 536 फेमिलि और जुगदान देखा ते आरो प्राय 3300 भोटार दंगो जों जतो साइमानो तिनि अरनि किशोर देवर्मा संरक बर अनेक अरण्य टाकाम तेरी राजेंद्र रियां संग जतो साइमानो और जतो एलकालमबर साइमानो बर नेतृत्व जोंर गबांमा बरक फाइ जुगदान दफायका जों बरन बे हामबाय रगो ते तिनि निचिं बचिन एकटा फेमिलि दैट बिकम आवर फेमिलि मेम्बर हिसाबै बर जों सामुक थांनाय जर जेकुनु कष्ट सुखे दुखे जों बर नायनाय ते बनि बागै आं खागाव तिनि आगामी इलेक्शन 2020 जों जतो साइमानो बसरनो इलेक्शन नाय 2-3 मास परेनो बेदिसि इलेक्शन नाय जों खागाव तिनि फान्थैबो राखा तिनि दलतैबो राखा आबनि बागै आं हायनो हाय तिनि फाइलनो आं बेलायखे आंनि पाइपलाय हामबाय रगो